खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 फेब्रुआरि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेरावबो थानो गोजोन मोननाय नङा, मानिबा जाहोनाव गोसोआ जोबोरैनो गाज्रि जागोन। बृष राशि। सोरजोंबा फाव फान्दाय जानो हागौ, मोजां सोमोन्दोआव गावस्रालायनाय फैगोन। मिथुन राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो गोसो जागोन, गोसोआ उरां फारां जागोन। कर्कट राशि। नखरनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, नखराव सान्थि फैगोन। सिंह राशि। नोंथाङा माखौबा साननानै गोसोआ गिखांनाय सोमजिगोन, जेरावबो थानो सुखुनाय नङा। कन्या राशि। नोंथाङा गावनि बिबानखौ लानानै मुखुब जानानै थागोन, जेरावबो थांनो सम मोननाय नङा। तुला राशि। गोब्राब नाजाथाबनायजों उथ्रिसारनो हागोन, जिउआव जाफुंसारनाय फैगोन। वृश्चिक राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, देहाया लोरबां जानो हागौ। धनु राशि। गावनि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन, गोसोखौ जोबोरैनो खुसि मोनगोन। मकर राशि। नोंथाङा आंगोजों थगायजानो हागौ, दुखुजों गोसो खामगोन। कुम्भ राशि। मुलाम्फा गोनां सान, नोंथाङा धोन आरजिनानै लानो हागोन। मीन राशि। नोंथाङा मोजां बान्थानि थाखाय सायख'जानो हागौ, खुसिनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।